थासारिया जोबोद गुदुं बिनिखायनो नोंथांमोनाबो एसे सांग्रां जानानै था मानोना नैबे जाथाया जादों बाक्सा जिल्लायाव थानाय जेलनि बे गेटनि लांगोना मोखाङाव जादों आरो नैबे जाथाया मानि थाखाय जादों गोबाङानो मोनथियो आरो गोबाङानो मोनथिया आरो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो जाथायखौ बबेयाव जादों मानि थाखाय जादों नोंथांमोना गासैबो डिटेल्स बाथ्राखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हागोन बे भिडिअखौ नायलांदो।